दुलाराय मुलुगनाङैनो बर' हारिनि गेजेराव मानव गेदेर रुंसारि ब्रजेन कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय सानखौ थामहिनबा 5 डिसेम्बरखौ थांनाय 5 बोसोरनिफ्राय जोङो दिनैसिमहालागै खेबबा खन्थाइ सान हिसाबै फालिबोदों बर' हारिया। बिनि गुबै थांखियानो जादों खन्थाइनि गेजेरजों जेरै ब्रजेन कुमार ब्रह्म बिथां मानव गेदेरा जोंनि बर' हारिखौ सिबिनाय थुनलाइनि फोथाराव बर' हारिया जे मोनसे गोजाम मोनसे हारि बेखौ फोरमान होबोदों आरो बिथाङा सासे गोगोम दैदेनगिरिमोन बा खन्थाइगिरिमोन बा सुंद' सल'गिरिमोन बा लिरगिरिमोन। बिथांखौ मान बावनायजों लोगोसे गेदेमाफोरखौ मान बावनायनि जा जोंनि बे सर'खौ खालामफिननो जोंहा गोनांथि जाना फैदों हारि दानायनि बेलायाव। मानोना गेरेमसा हारि दानायाव मानव गेदेर ब्रजेन कुमार ब्रह्म बिथांनि बिहोमाया जोबनो गैया। गतिके बेखौ फालिनाया जोंनि दायथ'। आथिखालनि लाइमोनखौ जोङो हारि सिबिनाय बा थुनलाइयाव खामानि नुनो मोना होनब्ला गोरोन्थि जागोन। ओरैनो फकास जायाखै, गोबां दङ। मानोना जोंनि जा गोदान लिरगिरिफोर गोजाम लिरगिरिफोरजों लोगोसे लिरफानायखौ जों गोबां जायगायाव नुनो मोनदों। गतिके थुनलाइनि आयदायाव बा थुनलाइनि फोथारावहाय जोंनि मानसिफ्रा हार्ड कपिखौ फरायनाय बा लेखा फरायनाय सर'आ एसे खम जाबोनायखाय दिनै थुनलाइनि फोथाराव जोंनि मानसिया जे गोहोम दङ बेखौ जों एसे होनो गोब्राब जानानै फैदों। आच्चा दिनैहाय